Hello ada. Hello. Oh, Hello guys, ini बर' हारिनि आदै मादै आदाब जोंनि फंबाय बिनानाव नालाय जों बर' हारिनि आंगो लोगोफोर आं बावैसो प्रकाशन जेरै नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल आं दिनै मोनसे गोबां गोनांथि टपिक लानानै फैदों बे नोंसोरनि थाखाय गोबां गोनांथि बयबो बुजिनांगौनि गोनांथि आरो बे जाथाया जोंनि बर' हारिनियावल' जायाखै गुबुन जाथिनियावबो जादों बाट आं बर'फोरनि थाखाय स्पेसियली बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनबा जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि फाखनाव गोग्लैगासिनो दङ मिथिबायना बिनि माखासे कल रेकर्डिं दं आंनाव बे कल रेकर्डिंखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन बिनि सिगां माखासे बाथ्रा बुंनि लोगोफोर नोंखौ मोजां मोजां साख्रि होगोन होननानै थगायनानै फैसा लायो आरो बेयाव एडमिशन खालामहैयो जइन जायो 18,000 20,000 30,000 15,000 10,000 बिदि जइन फिस लायो एडमिशन लायो बे फैसाखौ ओमफ्राय लानानै बिसोर आरोबाव ट्रेनिं खालामनांगौ होनना बुङो ट्रेनिंनि थाखाय नोंखौ 6,000 7,000 फैसा 8,000सो लाबावगोन जानाय लोंनायनि ओरैबायदि फाखनाव खालामनानै माने नोंसोरखौ फिदिंनानै नोंसोरनिफ्राय फैसा बोख्ल'गासिनो दङ माखासे कम्पानिफ्रा मिथिबायना खायसे मानसिफ्रा जाय सोदों बिसोरनि थाखाय 100 200 हाबदों बाट बिसोरो बेखिनिखौ मोननानैनो माने खामानि मावगासिनो दं बिसोरनावबो खुनु माने एसेबां बुरजा फैसा मोननाय बे नङा आरो बाट गुदियाव बिराद साक्सेस जागासिनो दं आरो बिराद रां मोनगासिनो दं मिथिबाय आं जुदि हाबदोंब्ला आंनि गाहायाव मानसि हाबबासो आं फैसा मोनगोन माबेलाय माबायदि साख्रि बेलाय बे साख्रि नङा मिथिबाय थगायनानै बेफोरबायदि जाथाय जागासिनो दाख्लैबो वेस्ट बेंगलाव माने मानसि थगायनानै लानो थांदों साख्रि होगोन होननानै फैसा ओरैबायदि 28,000 होनानै 30,000 होनानै लानो थांबाय आरो बिनि गेजेराव जानायनि बे एक्सट्रा होनांगौ फैनोनो हाया गियो आरो धमखि होनानै दोनो कि बेफोरबायदिखौ फोसावनाङा बेफोरबायदिखौ मानाङा होननानै दा आङो स्पेसियली नैबे रेकर्ड जाय खालामदों बे मानसिया आंखौ भिडिअ बानायनाय होदों आरो आं बेखौ सिगाङाव भिडिअ बानायनो नागिरबावदोंमोन बाट आंनाव स्पेसियली बेबायदि रेकर्डिं खालामनाय जाय मानसिया जादों जाय मानसिया रिक्स लानो हानाय बेबायदि गैयामोन बाट ओरैबायदि बे मानसिया दायो बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय फरायनाय बिए फरायगासिनो दंमोन जोबथा 5th सेमिस्टाराव बाट बिथाङा बे साख्रिखौ मोनगोन होननानैनो थांनानै दायो मानसिया दायो माने फासिना थाबाय आरो दायो खुनु गावनि फरायनाय एग्जाम फर्म फिलआप खालामनांगौमोन दा गैला स' फरायसा स्टुडेन्टफ्रा बेफोरबायदि दिमागाव थानो नाङा आं रेकर्डिंखौ खोनासंहोगासिनो दं बिसोरखौ फरायसा मानसिफोरा बेफोरबायदि दिमाग खालामनाङा दायो फरायग्रो आरो बेफोरबायदि खुनु साख्रि मोना जे फैसा बेफोरबायदि कम्पानियाव होलायनानै आरो बिनि गेजेराव नोंसोरखौ फासायोसो मिथिबायना बिदि बिराद फैसा जाख्ल'गासिनो दं मिथिबायना आं नामखौ बुंनो थाङा मानो होनबा जेब्ला नोंसोरो एडमिशन खालामो अब्ला बेयाव फुरा साइन थाजोबखायो नोंसोर जेबो खालामफिननो हायो मिथिबायना दलिलाव साइन थाखायो नोंसोर गोसो गोरबोजों जइन जादों रावबो नोंखौ फर्स खालामाखै फैसा एसेखिनि होदों ओरैबायदि खालामदों मिथिबाय नोंसोर उनावहाय जेबो बिसोरनि सायाव एगेन्स्ट कम्पानि माने फाइल एगेन्स्ट केस फाइलबो खालामनो हाफिना नोंथांमोना बे जेब्लाबो साइन होनायनि सिगां फरायग्रो आरो नोंसोरथ' फरायनाय नङा बेथ' गासिबो इंलिसाव लिरजोबनाय गोजा स' बेवहाय नोंसोर फरायनानै मोजाङै साइनखौ होबानो जाबाय जाहाथे फिउचाराव जुदि जायोब्ला बाट मेन थिंस बुङोब्ला बेफोरबायदि थगायजानो नाङा आरो बेफोरबायदि जानाया थगायगासिनो दं आरो थगायनाय जाथाय जागासिनो दं लोगोफोर स' रावबो बेफोरबायदि ओरैनो फैसा होबानो कि ओरैबायदि सरकारि माने कम्पानि माने मोजां साख्रि अफिसियेल साख्रि सोर मोन्दों दा नोंसोरनो मानसिफ्रा जायफोरा जाथाय जाजादों बे मानसिफ्रा कमेन्ट होगोन आं मिथिखायो नोंसोरब्ला जेसेबांखिनि जाथाय जाजादों कमेन्ट होनानै खोन्थाबानो जाबाय स' कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंदो स' थेंक आं इउ मिलन बर' बुंदों। मिलन बर' बहानिफ्राय कल खालामदों? चिरां डिस्ट्रिक्ट बिजनिनिफ्राय बुंहरदों आङो। आच्छा मामोन देलाय बुंलाय। बुंनाया माने आं सासे मानसिजों थगायजादों आरो जेनेबा माबायाव अफिसनि खामानि होननानै आंखौ लेंहरदोंमोन आरोखि थगायनानै। अफिसनि खामानि होननानै थगायना लिंहरदों माने माबोरै जेनेबा बुजियाखै आं। जायखिया अफिसनि खामानि होननानै लेंहरदों आरोखि बे सेलारिखौ 12,000 मोनगोन इदि होननानै बुंहरदों आरोखि। आच्छा माने ओमफ्राय कम्पानि आरो औ ओं दे बुंदों ओमफ्राय। बिदिनो अफिसनि खामानि बुंबाय नालाय आंबो नंगौ साननानै फैदोंमोन आरोखि बुंहरबाय थायो बार खबर लाबाय थायो आरोखि बे। ओमफ्राय बेयावहाय फैसा लादों नामा नोंनिफ्राय? आंनिफ्राय फैसा लादों औ। होमबाथ' माबाखाबाय आरोना बेयावहाय दे औ फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय माने नोङो माबोरै जानायमोन बेखौ एसे सर्टयै खोन्थालाय माने नोंनि रायलायनाया रेकर्ड जागासिनो दं दै आं बेखौ औ औ दे जादों जुदि गोनांथिबा जों भिडिअ बानायनायाव होगोन नालाय स' औ बुंबानो औ दे औ औ दे जेनेबा आंनाव फैसा लादों आरो जेनेबा माबानि होननानै अफिसाव जेनेबा 12,000 जानाय लोंनाय होननानै 6,500 लादोंमोन आरोखि। ओमफ्राय औ बिदि जानाय लोंनाय नालाय ओमफ्राय बुंबाय आङो थांनायनिफ्राय जोंहा मानसि सोनांगौ ना मानांगौ होनना आं थांनायनिफ्रायनो माबाखा निगेटिभखा आरोखि आङो सोनांगौ ना मानांगौ बुंबाबो थगायबाय थायो आरो आंखौ थगायनानै दोनबाय थायो आरोखि सोनाङा माया होननानै बिदिनो माबा बाथ्राफोरखौ दानखेबाय थायो आरो माने औ दानखेबाय थायो औ। ओमफ्राय नों फैसा बेसेबां होदों होनदों? 18,500 थांदों ओमफ्राय थाङै गासै 28,000 थांनाय जाबाय आरो फैसाया। गासै 28,000 ओमफ्राय होनाया 18,500 नङा होमबा? 18,000 ओमफ्राय 19,000 थांदों आरो गासै। होमबा माने गासै 29,000 जाहैबाय हमना ला। औ औ औ बिदिनो थांदों। जुदि 28,000 बा जुदि 1,000 बारायदेरबायबा औ 29,000 औ जाहैबाय। ओमफ्राय बिदिनो जों मोनसे खोथा बे जाथाया बहा जानाय?
तेजपुराव आदा तेजपुराव आतसा माने तिनालियाव नों बहानि माबानि चिरांनि औ चिरांनि चिरां मा होनदों बिजनि औ बिजनि ओमफ्राय बिनि गेजेराव कम्पानिया बहामोन माबायाव तेजपुराव ओमफ्राय औ आदा आं मोनसे खोथा आरोना गाज्रि दामोन नों बेसेबांसो फरायनायमोन आङो बिए फरायगासिनोमोन आदा एबार फाइनाल होनांगौमोन ओमफ्राय फरायनाया मा जाबावगोन नोंना ओमफ्राय दा बिदिनो एसे बरबाद जानाय जाबाय आरो न'आवबो थांनो हाला आङो फैसाबो दाहार लाना फैनायमोन आङो बहा दं नोंलाय आं दा गुवाहाटियाव दङ ओमफ्राय तेजपुरनिफ्राय बोरै गुवाहाटियाव मोनहैखो आं सासे मानसिखौ लोगो मोनना फैफानाय जादों आरो फैनायाव फैसाबो बांद्राय गैलामोन नालाय आंनाव ओमफ्राय ओरै रायलायनानै बोरैबा थिगसे उदालगुरिनि सासे आदैखौ लोगो मोननानै फैफानाय जादों आरो गुवाहाटिनिफ्राय मोनसे नों ट्रेनाव गाखोनानै फैदो बासजों फैदों बासजों नङा नों जुदि न'आव फैनोबाथाय गुवाहाटिनिफ्राय नों आरामसे बिजनि ट्रेनाव ओंखारफैखानो हाखासै माथो नोङो थांनोथ' हायोमोन आदा आङो ओमफ्राय न'आव दा लाजिबायना आङो जेनेबा ओरै होननानै फैनाय जाबाय आङो मानसिफोरखौ मानो लाजिबाय लाजिनांगौ बेफोरबायदिया जाखायो मिस्टेक माने बेफोरबायदिया सम लानानै सम बोरैबा माने जाखायो बेफोरखौ लाजिनो गोनांथि गैया मा नाम होनदोंमोनलाय नोंनि मुङा मिलन बर' ना ब्रादार जेबो लाजिनो गोनांथि गैया ओमफ्राय आं दा बिनि नामखौ बे सोर थगायदों मादों बेखौ एड्रेस हरदोंमोन आरो दा जथेस्थ' जागोन ओमफ्राय बेवहाय माबोरैथो नोङो थगायजालायनाय जाखो माने माबोरैथो लेखा फरा थाखायोमोन बे लेखा फरायाव नों फरायनानै साइन होआसै होनबा बेयाव दलिलारि माबानाय दङ आरोखि बेखौथ' मिथिया गावसोर साइनल' होनो थिनो जास्ट थगायनाय गोजा नालाय ओरै होननानै गासिबो थगायनायनि गोजा नालाय खिथायो ओमफ्राय दायो साइन मथेथ' नोङो गोसो गोथारै नोंसो हाबदों बेवहाय दाथ' नों जेबो खालामनो हायाना बिसोरखौ हाया हानाया जाहाथे थगायजाया आरो जोंनि मानसिफ्रा बे बर' मानसिफ्रा बांसिन थगायजाया आरो जाहोनाव बिदिनो दाहार लानानै अनेक मानसिफ्रा फैफिननांबाय थायो आरोखि आदसा नोंनि बुंनायनि मिनिङा जाहैबाय कि जोंनि बर' गुथाय हारिनि जाथि जोंनि जेसेबांखि दं बिसोर जाहाथे नों बायदि थगायजाया नङा होमबा बिनि थाखाय आं गोबां साननाय मोजां माने नोंनि साननाया गोबां मोजां आरो बिनि बागै गोबां मानसिफ्रा आंखौ भिडिअ बानायनो थिनहरगासिनो दंखायोमोन आरो नोंजों आं दिनै रायलायनानै फुरा प्रेक्टिकेलि भिडिअ बानायनायाव हेल्पफुल जाहैबाय स' आं बे भिडिअखौ बानायनाय जादों बिए पासखौनो 8, 9, 10 गथ' फरायफ्रानो थगायनानै लेंहरो आरोखि ओरै थांबाय आरो थांनानै प्रेक्टिकेल खालामहैना अबासो मिथियोना आदा मा कम्पानि होनदों कम्पानिया थगायहरो इसोर टाटा कम्पानि बे ISO बिदि होनना थगायहरो आरोखि बिदि होनना थगायहरो आरो ओमफ्राय फैसानि बागै बुंगोन थफ्ला थफ्लि लाना फैखा आं सारजों रायलायना होगोन होनना बुङो आरोखि नों जेबो आं मोनसे खोथा बुंनि जोङो नोंनि बिनि सायाव भिडिअ बानायगोन बे भिडिअ बानायनायनि रिस्कखौ नों लानो हागोन ना लागोन आदा आं लागोन दे बे भिडिअ बानायनायनि रिस्कखौ नों लानांगोन माने जथेस्थ' कम्पानिनि सायाव नों जुदि नों हाबदोंब्लाथ' नोंनाव गासिबो थाजोबगोन ना नङा होमबा नों बिनि सायाव नों फिडबेक होदोंब्ला नों मोजां मोनाखैब्ला नों खोन्थादों नङा होमबा जाहाथे मानसिफ्रा बर' रायजो राजा बर' हारिनि माखासे फिसा फिसौफ्रा हाबनानै बेबायदि गोदाव सोराव जानाङा फैसाफोरखौ लस खालामनाङा नङा होमबा गरिब न'खरनि मानसिफोर थाङोना दाहार लानानै नंगौ साननानै थगायजायो आरोखि बिदिनो फैनो हाला न'आव फैनो हाला बिदि जायो आरोखि एक्सुवेलि खोथाया ओरैबायदि जायो माने बेयाव खामानि मावनो हाया माने एक्सुवेलि बाट बेफोरबायदियाव माने जायफोर मानसिफ्रा खामानि मावनो हायो बिसोरसो हायो आरो जाय फार्स्ट जइन जानाय बिसोरनाव एसे एनै मुलाम्फा जायो आरो ओमफ्राय बे फिसा फिनलुफोरनियाव एसे खम माबा जायो पार्सेन्ट हाबो आरो सिगां आपलाइना जेनेबा पार्सेन्ट हाबलाङो आरो बिनि थाखाय डाउनलाइनखौ थुख्लायबाय थायो आरोखि ओरै मावनानै थगायनानै खामानि मावनो थिनो आरो गावसोरनाव पार्सेन्ट हाबलांनायनि थाखाय आदसा बिदि खालामो आरो ना माबानानै जेबो मिन्थिया नों फार्स्ट टाइमथ' नों जेबो मिन्थियाना ओरै माव साइक'लजि मालजि लाहोग्रोगोन बोरै थगायनांगौ बोरै मानांगौ मानसिखौ बोरै बुजायना लाखिनांगौ मा खालामनांगौ बोरै रायलायनांगौ रायलायनाय माने थाफाखायो आरोखि ओरै जानाय लोंनायखौबो एक्सट्रा चार्ज लाखायोना लानानै थाखादों जानाय लोंनायनि थाखायबो एक्सट्रा पेमेन्ट खालामनांगौ 6,500 बे लाइफ टाइमनि होननानै लालायो आरोखि इसोर 7 बोसोर मा दं होननानै 7 जेनेरेसन दं मा दं होननानै बिदिनो जानाय लोंनायफ्रालाय माबायदि जानाय लोंनायफ्रा बे दालि ओरैनो आलु ओरैनो रुनाय सिस्टेम आरोखि मानसिया बुरजा जायोना आरि होननानै थगायो ओमफ्राय होमबाबो जानाय लोंनाय थानाय मानाया गासिबो माबा गोजा आरोखि गाज्रि गोजा ओमफ्राय बेखौ साक्सेस जानो थाखायनो बेसेबांबा मा खालामनांगोन थगायनांगोन नों बुजागोनबो जेनेबा नों थाखाखौ हरफिननांगोन आरोखि जायखौ नों थगायदों बेजों आरोखि जायनि जाउनाव दा नों सोरखौबा लाबोबाय थगायबाय नालाय लाबोबाय बेथ' नोंखौ दुखु मोननानै नोंखौ माबा बेंनानैबो बुनो हागौ ना नङा होमबा बिनि नों थाखाया थांबाय जेनेबा एफा बुरजा थाखा नों न'आव दाहार लाना फैदों मा खालामगोन नों न'आवबो खिथानो हाथ'ला नोङो डाइरेक्टनो जायनि जाउनाव माबा मोनसे खाथायनानै न'आव थांफिनो आरोखि माबानानै जाहाथे लाजिनाङा आरोखि बिदि न'आव दे जेबो नङा ब्रादार नोङो न'आव थांनो हागोन आरो बिदि लाजिनांगौ गोनांथि खुनु गैया बेफोरबायदि जाथाया जाखायो जिउआव खेबसे खेबनैया गोरोन्थि जाखायो स' नोङो बेखौ जेबो साननाङा नोंनि फरायनायखौ नोङो दा सेमिस्टार डिग्रियाव थांदों नालाय बे सेमिस्टारसो बेक थाफिननो हागौ जेबो नङा बाट नोङो बेसेबां गोबाव जाखो हाबनाया नोंना
आं हाबनाया मास मोनसेल' जाहैदों आदा। होनबालाय माथो जेबो नङा फरायहैफिननो हागोन एगजामा जाथ'वाखैना जागोनसो। जागोन माने आं दा फर्म फिलापबो खालामबोनो मोनासैना इसोर ओरैनो बुंबाय थानायाव आङो प्रेक्टिस फैनाय जादों आरोखि। दा फर्म फिलाप जाबाय जानो? दाख्लै सिगांना जालांबाय दा थांबाय। दे जेबो नङा मोनसे बेग थागोन आरो इट्स अके। 5जों 6 थानाय जायो आरो 5जों 6 थानाय जायो। जेबो नङा दे बेग मोनसे थागोन आरो बेयावलाय आरो माथो इसेबां टेनसन लाबावनांगौ। दा नैबे आरो माबानि 6 सेमिस्टारनि जालायगोन ना दा बेसेबां सेमिस्टाराव नोङो? आं दा 5आव खालामदोंमोन आरोखि जेनेबा 5आव लागायनांगौमोन बेयावनो बिदि गोरोन्थि जाबायबा। जेबो नंला 6 सेमिस्टार फैगासिनो दंना 5 सेमिस्टार थागोन 6 सेमिस्टार फैगासिनो दं फरायलै बोसोरसेल'थारसै बेखौ नोङो गारनाङा ओरैनो मिथिबायना ब्रादार। आंनि मोनसे रिकुवेस्ट हाम्बल रिकुवेस्ट जोंनि बिटिआर जागोनाव गोबां बर'फोरनि फरायनायनि एजुकेसन सुबुंफोरनि गोनांथि बेवहाय साख्रिनि खोनाबाय आदा नै इडुकेसन लानानै लाब गैया सार्टिफिकेटल' मोनो जेबो मोना होननानै बिदि नङा नङा बिसोर बिदि होनना बुङो आरो कलपति मोनगोन जेनेबा लाख बेनो कौटिल बिदिल' रायलायो आरोखि। बिनि मिनिङा बिसोर बुजियाना मानो होनबा नों सार्टिफिकेटखौल' लानानै मा जानो मानो होनबा नोंनाव टेलेन्टबोथ' थानांगोन ना नों जुदि साख्रि मोनसे लुबैदोंब्ला नोंनाव टेलेन्टबोथ' थानांगोन। बिदिल' बेबायदि आरोना बेबायदिनो दे जिखियानो जादोंला बिनि सायाव जों भिडिअ बानायनाय जासिगोन मानो होनबा गोबां मानसिफ्रानो बिनि सायाव कमप्लेन हरगासिनो दं आंनियाव। दाख्लैबो बिदिनो वेस्ट बेंगलाव सासे मानसिखौ साख्रि होनानै थगायना लानानै थांनानै माने फासायनानै बेसेबांबा गोबाव दोनहैदों ओमफ्राय बेयाव CRPF लालायनासो लाना फैदों बेखौ बे मानसिखौ मैयाहाय लाबोदों बे मानसिखौ ओमफ्राय बेबायदि जाथाय जादों। आं माने बिनि सायाव भिडिअ बानायनो सानखादोंमोन बाट नोङो दिनै फुङावनो कल खालामनानै आंनो खोन्थाहरनायलाय बिनि थाखाय गोजोननाय जासिबाय। गुवाहाटियावबो दङ वेस्ट बेंगलावबो दं कलकातायावबो दङ बिदिनो थगायना लेङो उमुग उमुग होननानै फेसबुकाव नालागोन वाट्सएपआव नागिरना लागोन बेफोरखौनो ओरै खाथायफ लानानै फ्रेन्ड जानानै बिदिनो लासैनो थगायना लेंहरो आरोखि बिदिनो। जागोन दे होमबा बिनि सायाव जों भिडिअ बानायनाय जासिगोन दे ब्रादार होमबा बिदिबा थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय हेभ ए नाइस दे। आं नोङो खोनाबाय हेल' आं नों फट'खौ हरगोन आरो जाय मानसिया थगायदों बिनि फट'खौ हरगोन आरो नोंनि वाट्सएपआव। जोंथ' फट'खौथ' होखाया नालाय मालायनि बिदि माबा ओरैनो माबायाव मानो होनोब्ला नोंसिनाथ' गासिबो एग्रिमेन्ट थाजोब्बाय नालाय नङा होमबा।